था। ये है सबसे ऊंचा ये पहाड़ का बावखुंग्री पहाड़ में ये है सेंटर। अभी आप लोग को मैं देखा रहा हूँ, यहाँ पर आके लोग आराम कर रहा है। এইটো চা, সেইটো হ'ল টপ ফ্ল'ৰ। ইয়াত পৰা নাই আৰু এইফালে চা, কিমান সুন্দৰ দেখা যায় এই প্ৰকৃতি, নেচাৰেল বিউটি। नुबायना, बेनो जोबथा लोगोफोर। ओरै बिराद गिदिर गिदिर बल्डार दङ आरो बेवहाय मानसिफ्रा गाखोनानै बिराद मोजां मोनो। ओरैजाय नै ओइ हाजो, बे हाजोनिफ्राय नुहुरजोबो, ओरै जयेन जालाजोब्बाय हाजोआ, ओरै गिदिंबाय आरो। दा ओंखारलांनोसै गाहायाव। अभी मैं नीचे जा रहा हूँ। गाहायाव जोब्बाय आंना गाखोनाया, साक्सेस जाहैबाय, कमप्लिट। दा ओंखारलांसै गाहायाव, नायलांबाय थादो भिडिअखौ। गुदुं जाबाय नालाय खामानि होनो नागिरला, बेटारियाबो जोबनोसै। नायदो जोबनोसैनो। गोबां मानसिफोर दङ, फुजा होबाय, दर्शन लाबाय, प्रणाम खालामबाय। ओरै हाजोखौ नाहरदो। ओरैनिफ्राय नाहरदो आरो। बेनो जोबथा, बेजों खननै जाबाय गाखोनाया। खनसे जाखो नोंसोरो फंबायमोन गाखोनाया? हो, सेकेन्ड टाइम। थिगैनो दं, मोजां मोनदों ना? दे दा ओंखारलांसै लोगोफोर, जोबथ'बाय आंना कमप्लिट साक्सेस। गाखोनायजों लोगोसे माखासे भिडिअ खालामनाय जाबाय आरो। नोंसोर नायदो, सोर सोर नायनो गोसो नायलांबाय था। ओंखारलांनोसै। जोब्बाय। नैबे हाजोआ बेनो बिराद गिदिर हाजो आरो। ये देखिए, ये है ये बावखुंग्री पहाड़ में ये बहुत बड़ा पत्थर, ये यहाँ लोग आके ऊपर में सोता है, देख रहा है ना। और ये पहाड़ के साथ साथ और मंदिर भी है। ये मंदिर में भी दर्शन करता है लोग, दर्शन करने आता है साल में एक बार। और आज से बैसागु, बड़ों का बैसागु आरंभ हो गया। और मैं ये खींच रहा हूँ सुंदर कमप्लिट साक्सेस। बे अन्थाइ जोबोर गिदिर अन्थाइ, बे बल्डार। आरो ओरैजाय गाहायथिं नाहर, बे गाहायनिफ्राय फुरा संस्लाय जाजोब्बाय लोगोफोर। ओइ हाजोफोरखौ नुबायना, बे हाजो ओरैनि खोलाजों आं ओरै नैबे केमेरा लानाय खोलाथिंजाय बे हाजोआ जयेन जालाजोब्बाय ओरै गासिबो आरो। एहाय दङ फाख्रि बिफां थान्दा, बे फाख्रि बिफां रज'योब्ला माने बारा बिराद थान्दा गुसु बारो। नायदो नै अन्थाइया माबायदि, केनेকুৱা লাগিছে? ভাল লাগিছে না মনটো? আপুনি ক'ত পৰা আহিছে? বিমলগাঁও পৰা। কেইজন মানুহ আহিছে ইয়াত? অঁ, কেনেকুৱা লাগিছে এইটো পাহাৰ উঠাৰ পিছত? ভাল লাগিছে নাই? আপুনিতো কমপ্লিট কৰিল না? আপোনালোকৰ কি গাৰ্লফ্ৰেণ্ড অহা নাই? অঁ, কেতিয়া বিয়া কৰিব? দেৰি আছে না? এই যে এইটো ইমান তলত চা, এইটো ডাউন আছে আৰু এই ইমান ডাঙৰ এইটো পাথৰ, এই পাথৰত একদম ওপৰ চেণ্টাৰত এই এটা দুইটা তিনিটা চাৰিটামান ডাঙৰ পাথৰ দেখা যায়। মানে ইয়াত আহিয়া মানুহবিলাক এই পাথৰৰ তলত, এই গাছৰ তলত যদি বহে বহুত শান্তি পোৱা যায়। আমি আপোনালোকক দেখুৱাই আছে ইয়াত মানে চেণ্টাৰৰ আমি পাইছে। আৰু ইয়াতে বহুত মানুহ আছে, মানে ৰখীয়া ইয়াতে অলপ জিৰণ কৰিছে, হয় না? আপুনিও জিৰণ কৰি আছে আৰু বেলেগ মানুহবিলাক জিৰণ কৰি আছে, বহুত ভাল লাগিছে। আৰু আমি আপোনালোক এইটো চেনেলৰ দ্বাৰা কৈছে কি মানে আমাৰ BTR অঞ্চলত যিমান মানুহ আছে 50% মানুহ ইয়াত আহিয়া মানে এইটো পাহাৰটো উঠিছে। আৰু মনটো ভাল লাগিল। চবে আমি অলপ ইণ্টাৰভিউ লৈছিল। এই চাহ।